21 तारिखआव गोमानाय राजिब ब्रह्मआ दिनैहाय 30 तारिख 10 मार्च 2009 नि आलिपुरनि स्टेशनाव मानसिखौ मोनबोफिननाय जाबाय। लोगोफोर बेनो राजिब ब्रह्मआ जाय महाराष्ट्रनि पुना रेलवे स्टेशनाव गोमानाय जादोंमोन। दिनै न'आव सफैबाय फुंनि 4टा बाजियाव। स' बिनि गामिया जाहैबाय राङामाटि साहार पस्ट अफिसा टिपकाय आरो बिनि पुलिस स्टेशना बग्रिबारि आरो डिस्ट्रिक्टआ जाबाय क'क्राझार। स' गाइस बेखौ मोनफिनबाय दिनै फुंनि 4टा बाजियाव। स' गाइस बिराद गोजोनथाव खौरां जोंनि मथेबा। स' हेल' गाइस राजिब ब्रह्मखौ दाख्लैबावै जों मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नङा होमबा गोमानाय महाराष्ट्र स्टेटनि सिङाव पुना रेलवे स्टेशनाव गोमादोंमोन। बिथाङा मेरगि बेमार जानाय माने मालायखौ हुख्लाबलाबायनाय नङा होमबा मोसा बायदि हुख्लाबलाबायनाय बेफोरबायदि बेमार जादोंमोन आरो बेखौ हमनो थांनायाव पुलिसफोरा माखासे सुबुंखौ होबथानायनि थाखायनो बिसोर बे राजिब ब्रह्मखौ नुनाय जायाखैमोन। बाट राजिब ब्रह्मखौ दिनै मोनफिनबाय लोगोफोर नङा होमबा आलिपुरदुवार स्टेशनाव दिनै बे ओंखारफैदोंमोन आरो बिनि गेजेराव माखासे सुबुंफ्रा जोंनि बर' हारिनिनो माखासे सुबुंफ्रा खामानि मावनानै बिसोरबो फैनानै आलिपुरदुवार माने निउ आलिपुरदुवाराव जिरायना दंमोन। बिनि गेजेराव 4टा दिनैनि 4टा माने फुंनि 4टा बाजियाव बेखौ नुनानै हमनानै न'आव दैथायहरनाय जाबाय। रायलायहरबाय फन खालामहरबाय ओरैबायदि राजिब ब्रह्म गोमानायखौ मोनबाय आरो बिनि गेजेराव कल खालामनानै खोन्थाहरबाय। गोबां गोजोनथाव खौरां नङा होमबा आंनि थाखायथ' गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां नंगौना नङा आं बेखौ मिथिया। माने मोनसे न'खरा परिबार जाय बिराद माने गथ' उन्दै दङ बिसोरखौ नायनांगौ दङ बिसोरखौ नायफिननो थाखाय बे राजिब ब्रह्मआ थांनानै दं आरो फैफिनबाय। थेंक इउ स' माच गाइस आं बेखौनो नोंथांमोनसिम खौरां दैथिदों बारा बिनि सायाव भिडिअखौ रायलायनानै नोंथांमोननि टाइमखौ लस खालामला। स' राजिब ब्रह्मआ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि टिपकाय आरो आं गासिखौबो स्क्रिनाव होखादों। स' नोंथांमोना नायनानै बेखौनो बुजिना लादो। थेंक इउ स' माच बाय बाय।